हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोंना थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं बेरायदों बेयो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गोरोंदाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय थांदो फैदो नों थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं लिंबाय लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लांदों बेनि आं बेनो होदों ओमफ्य जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोंना थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिं गैया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो माबाबाय थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं अफिसखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आं लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कट मेरेजआव भिडिअ जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनखाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव बसिदों नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसखौ जानो माबा आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौ ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिमबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदों नों थाङोबा थांफाखादो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि बुरजा जादों आंना भाइरेल जाजोब्बाय बुरजा जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय